Hello लोगोफोर bad morning नोंथांमोनजों लोगोसे नुजाफैलायबाय फुंनि समाव आरोना ओमफ्राय मैयाथो जालांबाय जि जानो गोनां मैया भटनि रिजाल्ट होबाय आरोना सोरबाबा गाबबाय सोरबाबा मिनिबाय आरोना बेयाव रावखौबो बोराबनो बा रागा जोंनो गोनांथि गैया बे इसोरनि इच्ছা आरोना आंनि भिडिअ'आव बुंखादोंमोन सोरबा गाबनांगोन सोरबा मिनिगोन बेफोर राजनितिनि खुरां आरोना रावखौबो जेबो बुंनो हाया एबार बिपिएफआ देरहाबाय आरोना जय बिपिएफनि जिन्दाबाद लोगोफोर दायो जा बिथां हाग्रामा सार बिथाङा दालांसिगोन आरोना सरकारखौ मिजिंनाय थाबाय लोगोफोर नै बार खोलो खोलो बारदों आरोना एसे 5 बोसोर दाबाय आरोना प्रमद बर'आ बिथाङा जेबो खामानि मावाखै बे 5 बोसोराव जेबो खामानि मावलाङासै आरोना बिनि थाखाय बिथाङा एबाराव बेल थाबाय आरोना दायो गोदान मा होनगोन गोदान सरकार दाबाय आरोना दायो माने दिनैनिफ्राय गोदान जाबाय आरोना बहुद गोजोननाय मोनबाय आरोना बिदि सरकार सोलायनायनि थाखाय सोलायनोबो नांगौ हदायबो सानफ्रोमबो दालिखौ जाबाय थाबा मा जानो ना सानफ्रोमबो दालि जाबाय थाबोला गोसोखौ गोजोननाय मोना आरोना मालाबाथ' बेदर जानो गोसो जायो नङा होमबा गाइसमोन थिग बिदिनो आरोना एसे सोलायनांगौ बेनि बे थाबाय थाबा जाया होमबासो सोलायनाय मोजां जायो आरोना ओमफ्रायथ' बिजेपि थांनोबा बा इउपिपिएल सरकार आकबार फैफिननाय मोनबा हा हु सब बरबाद जाजोबसिगोन आरोना सरकारा लाफिनजोबसिगौमोन आरोना नामजारि गैयिफोरखौ ओमफ्राय रोखा रोखा बुंखादोंमोन आरोना फेसबुकआव नुखादों जानांगौ नोंथांमोना बिजेपियाव होबाबा ट्रेक्टर होबाला भट होबाला बिथांमोना देरहाबाला हा हुफोरखौ बा गिर्जा बा मन्दिरफोरखौ लानाय जागोन होननानै रोखा रोखा होखादोंमोन आरोना नटिस होखादोंमोन बिथां प्रमद बर'आ लोगोफोर नोंथांमोना नांगोलाव होबाय बहुद धन्यबाद नोंथांमोनसिम आं बेखौनो बुंनो आखायाव लानायमोन आरोना बहुद धन्यबाद नोंथांमोनखौ बयखौबो आंनि ब्लगाव बरायनाय थाबाय आरोना आरो गोजोननाय थाबाय नोंथांमोनखौबो बयखौबो बहुद हेपि आरोना दिनै जय बिपिएफनि जय बिपिएफ लं लिभ गाइस लोगोफोर दिनैनि ब्लगा बेनोसै आरोना थेंक इउ गोजोननाय थाबाय औ